जों बाहायनांगौ बाथिया जोंना राहा थायो ओंखाम संग्रा न'आ सोनाबहा थायोमोन उखुम ओलाबनायावबो नियम दंमोन जोबथा सान गेवलां मेल बेवहाय नोंथांखौ गाहाय आलासि हिसाबै बेयाव लाबोनाय जादों दा बे हिसाबै मा बुंगोन गोजोनथाव बाथ्रा जे दिनै चिरां जिल्लानिनो सापागुरिनि एसे साहा थानाय जायखौ माने गयबारि गामि होननानै बुङो गयबारि गामि लोगोसे गयबारि गामिनिनो बड'सा क्लाब जथायै आरो लोगोसे खुंफुं आफाद लोगो नांनानै मा होनदों बेवहाय सिलभार जुबिली माने बैसागु रंजाथाइ फोरबो खुंदों बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानो आं जोबोद मोजां मोनदों बिथांमोना गोबाव सम 25 बोसोरनि सिगांनिफ्राय जे जोंनि माहारियारि जे फोरबो बैसागु बेखौ माने बिथांमोना मेहेर गोनाङै आरो गाजा गोमजायै बिथांमोना खुंबोबाय थादों आरो दिनै बिनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै सिलभार जुबिली हाबाफारि बिथांमोना खुंदों जे हाबाफारिनि गेजेरजों जे जोंनि हारिनि जेनाखि हारिमुवारि रैखाथि बा दोरोङारि जे रैखाथि बा जोंनि दामनाय देनाय बा मोसानाय मुसुरनाय जे जोंनि फोरबो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव गोजौ फारसे लांनायाव मदद जागोन आरो उन जोलैनो मिथिहोनायाव मदद जागोन बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों बिथांजों माने बे हाबाफारिजों लोगोसे आङो मिजिं थिदों जे माने जोंनि हारिनि गेजेराव बा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय जे फैथों आरो गासिबनिबो सुबुं माहारिनि मावनो लानाय थांखि बिथांखि बा सिमां बियो मोगथाङाव जाफुंदों आङो आसा खालामदों लोगोसे मैया जे फोसावनाय एसएसएलसि आनजादनि जे माने जायफोर माने उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोननिसिम आङो माने कंग्रेचुलेसन बा अभिनन्दन बा आङो गाहाम हामलायनाय आङो बावहरदों आरो फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों बिमा बिफानिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों लोगोसे मिजिं थिदों दे बिथांमोना हायार इडुकेसन लानायाव जथेस्थ' नाजाबावनो गोनां दङ नाजालांबाय थाथों जोङो जेब्लायबो बिथांमोनखौ बबे एंगेलनिफ्राय जों मदद खालामनो हायो जोङो नाजागोन लोगोसे जायफोर माबा मोनसे खारननि थाखाय उथ्रिसार जानो हायाखै मोनसे गोसोनि बोलो आरो नाजानायखौ लानानै फैबाय थानाय समाव मोजां रिजाल्ट खालामनो हागोनखौ मिजिंथिनानै आङो फिन माने दिनै चिरां जिल्लानोबो माने स्पेसियेलि आङो साबायखरखौ होनो बावदों कंग्रेचुलेसनखौ होनो बावदों मानो होनबा चिरां जिल्लायाव मोजांथार मोनसे रिजाल्ट खालामदों आसामाव माने गिबि मासि आवग्रिबावदों थांनाय बोसोरावबो माने गिबि माने मासिनो आवग्रिनो हादों बे समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराबो बेबायदि नाजानायनि गेजेरजों मोजां रिजाल्ट खालामनो हागोन आं बेखौ मिजिंथिनानै साबायखर बावबाय गोजोनथों आथिखालाव बर'फ्रा आगु बैसागु मोनसे फोरबो फालिथायखौ फालिनो नाथाय बेखौ माखासे दैदेनगिरिफोरा बे ओंथि गैया होननानै बुंबाय थादों दा बे बेलायाव मा बुंगोन बुंग्रा मानसिफ्रा बुंबाय थागोन खामानि मावग्रा मानसिफ्रा रंजाबाय थागोन बेवहाय मोनसेल' जे जोंनि रंजानायनि नामाव रंजानायल' जाया बेवहाय जे जोंनि हारिमु रैखाथि जौगानाय आरो बिनि मोनसे माने रंजानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव सिगनिफिकेन्ट बा जोंनि गेजेराव मा ओंथि दं बा मा मुलाम्फा दङ बेसो मेन थांखि बुंग्रा मानसिफ्रा सोंखारिबाय थाखायो मावग्रा मानसिफ्रा मावबाय थायो दा बेवहाय माने मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों मोनसे रंजाथाइ फालिनाया बे आगुबो जानो हायो बे गेजेरावबो जानो हायो बियो मालाबा उनावबो जानो हायो बे आरो सम आरो बोथोरखौ लानानैसो जागोन बेवहाय जोंहा जेबो बुंनो गोनां गैया आसलथे बे रुपथि मायथाइ फालिनायनि मेन उद्देश्यआ बे मोनसे मा होनो मिथिंगाखौ मान होनायनि गुदिजों जोंनि आजै आजौमोननि दैबोनाय दिन्थिलांनाय जे इसोरनि जे माबाफोर अननाय मिथिंगानि गेजेरजों जों बेखौ खौसेथि लानानै नैबे रुपथि मायथाइखौ गामिनि जेसेबां उन्दै गेदेर बोराइ बेन्थ दं आरो थागोन उनसिम खौसेथियै जाहाथे रायजो जानायनि गेजेरजों बे फोरबोखौ जोङो खुंफुंनायनि थांखि गुबैयानो बेनो बे फालिथायाव नोंथांमोना मैयानिफ्राय दिनैसिमाव मा मा हाबाफारि लाबोखो दा मैयानि हाबाफारियाव जोङो गोबां एसे आयदाफारि खुंदों जोङो फोथारखौ बेखेवदों बेनिफ्राय फिरफिला बिरहोदों रुंसारि जालांनाय गुरु बिमा बिफा बिबै बिबौनि माबाखौ जिउ देहाखौ जोङो मान होदों इसोरा बैखौबो मुलुगाव सान्थि होथों होननानै अखा मोजां दै मोजां बार मोजां मोनथों होननानै
जोङो जैग्य होदों जिहेथु जोंनि बर'आ गोदो राजा दंमोन बे राजायानो बे जैग्यखौ होबोदोंमोन जैग्यनि उखुन्दैजों जोमैयाव जाहाथे अखा जाहैनानै बुहुमाव अखा गोग्लैयो बे अखाजोंनो जोंनि आबादा जिउ जिबिया जाहाथे जाफुङो गायनाय फुनायाव जोङो गोहोम मोनो दा बे थांखिया जाहाथे जोंनि गामिनिल' नङा साफ्रोमबो बर' हारिया बुहुमाव थांनानै थासान्दि इसोरनि अननायजों बेफोरबादि जोंनि बर'नि अंगुबै एंगारनो हायि बैसागुखौ जाहाथे मुलुगाव खुङो गाव गावनि कृष्टि हलाखौ मुलुगाव सिनायथि होयो आरो जोंनि बे बैसागुखौ फालियाबा जोंनि बर'फोरनि मा होनो थांनानै थानायनि मानाबो गोमोरलांगोन जाथिया थेर बेर जागोन आरो गावजों गाव अनलायनायाबो न'खर संसार जानायाबो गोजोन जायो